खायखा जों जराबा गोबां नाखा 2 घन्टा नुपर गभर्नर जों कक साखा जों जे मेमोरेन्डाम साबमिट खायखा बहाबनो पंखानो पंखाय जोंनो सोंखा बनाम नायखा ते दुखुबो नांजाखा चिनि जे बिफ्रानि लाइबुमानि कथमारा खानावै এবং 1993 সন সুপ্রিম মান পরে তিনি বত অব ইমপ্লিমেন্ট উঙ্গার বমরং কই নাখা বমর তলা পিখাই নাইনা এঙ্কাকাই जोंबन साखाथिनि गुटिखाय जे इमप्लिमेंट उंगिया सबसे एंकाकाय विभिन्न एजेंसी बीएसएफ आसाम राइफल एंकाकाय सीआरपीएफ रगो आर्मी रगो सालेंडर खायै तिनसे पदा जारा एक्सेप्ट उंगिया बरक जे बुसु कष्ट खाय दङ कग्रबो बरनो साजाका बना साजाका एका सबसे बर कखा जों जे उनि इको चुक्तिनि 2 बिवत सुजाक दङ 1971 नि 25 मार्चनि परे जारा बांलादेशनि फायनाय इस्ट पाकिस्ताननि फायनाय बरंनो अर नाय तिखाय रहनानि ककमनि इका आबन दारतै जों साका अर सीए उन मते खायै अर इमप्लिमेंट खायमिया इका आबनि जिनि मेमोरेन्डाम सुजाक दङ जे आसामो चुक्तिंखा एजीपी बाय चुक्तिंखा आसामो इमप्लिमेंट खायजाका आरो एनआरसी चालु खायजाका सीए आरो इमप्लिमेंट उंगिया इनका त्रिपुरा बतमती खायना न सीए जाहाते अर इमप्लिमेंट खायदिं जों साका बनो अनुरोध खायका जों बनो इका अर आबो इमप्लिमेंट खायदि इका इनर लाइन परमिट नि बेपारबो जों साका इनर लाइन परमिट इनको 2020 सन 20 डिसेम्बर मणिपुर चालुंखा अथच 1993 सन त्रिपुरा एटिटे एग्रीमेंट उंखा के अरखाय किन्तु चालु खाय जग्या तांगै अबंनाबा तांगै चिनि अरखाय असुक्तिनो सन्मान खाय जग्या जेखाने गभर्नमेन्ट बाय शान्ति आलोचना खालायै और राइट एंड एग्रीमेंट उंखा राइट एंड कमिटमेंट जोंनो रेखा जमो इमप्लिमेंट खायनाय तारपरे सालेन्डार उंखा जतन फिरगै फायका इंकाय ताबुक अब इमप्लिमेंट खायजाया तांगै खायजाया अकंनो जों तिनि बनो स्राय सरकै साका इकाय ब सबसे दुख नांजाका ताबुक बचिन तिप्रा सरंनि हा गोबांबो बुनियागो केपचार तो अथच जागानि मुंखाय दलिल प्रसाद चिनि यागो तंगो अथच अब बुनि दखनि यागो अब केपचार उंगै तंगो अ जागा मायरंनो साका कयटा जागा उदाहरण साका जे हावाई बारी रगम ते गोबां मा चिनि रुपिनि कम्युनिटी दे बर्मा ते कुकी कम्युनिटी रंनि हामते के सेक्टर कमनो कगनो साका अमति खाय गोबां मा बनो तिन बुजो खाका बबो खूब मनोजुगरि खनाका आबन बागे समय नाका ब 2 घन्टा नु पर्सन समय दिका बबो तला फि खाय नायना जतन बनुट बनाबायखा इनका चिनि डेपुटेशन तिनि मोटामुटी खूब काहाम जों तिनि चिनि जता चौबानी जता लामा डेमोक्रेटिक मुभमेंट जता चिन चौबानी लामा जों तिनि गभर्नमेन्टनो जों मेमोरेन्डाम साबमिट खायका चीफ सेक्रेटारि बरिनाय दिल्लीआव थाङे एके मिशनाव बाय जों मालायै नर्थ ईस्टनि एडभाइजर बनबो जों मेमोरेन्डाम रिखा मोटामुटी रिपायखा जों आगामी दिनाव जुदि चिनो सुक्तिं जाहंगाखाय चिनि जेतु टीआईपीसी एक नन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन बिनि केडार तंग जों केडार रंना तावैसा ट्रेनिंग नि व्यवस्था खालायनाय और जों डेमोक्रेटिक मुभमेंट नि बागै केडार जाहाते चिनि मुभमेंट कोनो डिस्टार्ब याते आबन बागै जों आगामी दिनाव एक ट्रेनिंग नि व्यवस्था खायनाय एक भलन्टियारता स्वेच्छासेवक बाहिनी जों गरिति सानाय एवं स्वेच्छासेवक बाहिनी गरिति साबाय माने परेमनो जों लामाव नखानाय माने सबानि बागै देसिम इमप्लिमेंट नि बागै जों आलादा कोन दाबि करे गभर्नमेंट जदि जोंनो कमिटमेंट दिखा अमनो जों इमप्लिमेंट खायदि हिनि जों नाय सर इसी अब आलादा संगठन अब पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन मोर नन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन बयबो पार्टी तामो खाय खाय अब नायनानै सिनि गया टीआईपीसी लोकरंग बाय जता कग्रिजा दफानि बागै जे कग्रिजा अब खायनाय एवं टीआईपीसी अबनि बागैनो तिनि गभर्नर बाय मालाय फायो जे 1993 सन जे चुक्तिं माने अरत निनि 1971 नि 25 मार्च नि परे जरा फातनि बेनि बाबे जरा फायनाय ब तिप्रा सापान तो नन तिप्रा सापान उनफोन बरनो नायतुगु ति खालायै रब्यं हावा किरगि रहना कक्तंग जेता आसाम ताबो एनआरसी चालु खाय बरनो आइडेन्टिफाई खायजाका एका आसाम जुदि निनि चुक्ति मते एजीपी बाय चुक्ति खालायै इमप्लिमेन्ट नंगौ जेका तिप्रा खतामनियाबा आरो जुदि सीएन इमप्लिमेन्ट खाया हिंगा चिनाका बाहे खायनाबा सेम एग्रीमेंट सेम न तो जोंबो तो पिस्तंग नि बिसिंग तो एग्रीमेंट खायकाबले हिंगा आबनि बागै अन्य कोनो राजनैतिक दल खादा खायखा खाया जों आबो नायलाब करे टीआईपीसी सीएन नि अगेंस्ट मुभमेंट खायनानि बागै दिनै गभर्नर न जों लास्ट चिठी दिखा एबा जों आगामी दिनाव जों नखरनाय तिनि दर काय आं एडभाइजर चेयरमैन चिनि बरम गनां प्रेसिडेंट तंगो एगो तामिनानो मतिलाल देव बर्मा चिनि एग्जीक्यूटिव मेंबर तंगो दोनु कलय चिनि एग्जीक्यूटिव मेंबर तंगो रविन्द्र रियां चिनि आश्रम रियां बहादुर उनको संथा चिनि गोबां मा और जारा चिनि आगि सभा खायनाय बरबती नर फायजा बरगनो उनको तंखा जों 6 जना गभर्नर बे मालाय खाता